खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ ब्रैथि सानाव आगान होबाय क'क्राझाराव सोलिगासिनो थानाय बिटिसि हाग्रा बिफान फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ, जेराव ब्रैथि सानावबो रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लादों, जेराव गोबां साख्रि मावनो गोसो गुदुं बिजाथिफ्रा बाहागो लादों, जेराव बिटिसि सरकारजों फोसावजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि मासिनि थाखाय गोबां फरायसा आरो गोबां रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसो गुदुं जानानै बाहागो लादों। इन्ड'नेसिया आरो भारतनि गेजेराव गिदिर बाथ्रा। ब्रह्मस मिसाइलनि सायाव गिदिर बाथ्रा। मोननै हादोरनि गेजेराव भारत हादोरा इन्ड'नेसियानो सुपारसनिक हरगोन। रैखाथि आरो लैथोआरि हेफाजाबखौ गोख्रों खालामनाय जागोन। मोननै हादोरनि गेजेराव रैखाथि, खैफोद सामलायनाय आरो दारिमिनारि बाहागोदारिखौ बांहोनायनि थिरांथा। भारतआ EVM टेक्न'लजियावबो हेफाजाब होगोन इन्ड'नेसियाखौ। इन्ड'नेसियानि थाखाय जर'खा इलेक्ट्रनिक भटिं मेसिन दिहुननाय जागोन। सावस्रि, स्टल आरो गोनांथार मुवा बेसादफोरनि सायाव गोरोबथा। मोननै हादोरनि गेजेराव इन्ड'नेसियानि जौसिन नोगोरारि आरो मिलिटारि मान बिन्तां आदिपुर्ना मान बान्था मोनदों। गाहाय मन्थ्रिया बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ 5 जुलाइ 2026 खालार रबिबारखालि गोबां अखा हानायनि गेजेरावबो गावनि बान्द्रा न'आव गौरी स्प्रेडजों जुलि जाबाय। बे जुलिनि फोरबोआव बिसोरनि गथ'फोर, नखरनि सोद्रोमाफोर आरो गोबां आमिर खाननि लोगोफोरा बाहागो लादोंमोन। बे जर'खा फालिथायाव जराया दोरोङारि खसाब गाननानै जुलियाव जिरायदोंमोन। हाबायाव आमिर खानआ धोती आरो कुर्ता गानदोंमोन, जेराव गौरीया रेजें गाबनि लहंगा गानदोंमोन, गोदोनायाव गोबां नेकलेस गानदोंमोन आरो खानाइखौ बिबारजों साजायदोंमोन। नाथाय बे गासैनिबो गेजेराव बांसिन सावरायजानाय बाथ्राया जादों गौरीनि आसियाव जोंनाय जुनिया महरै बानायनाय आस्थामा, जेराव बेखौ लानानै समाजारि बिजोङाव सावरायजानाय नुदों। क'क्राझार जिल्लानि पाटगाव बाजारनि थागिबि, थांनाय बावैसो सान सिगां रुंसारि जालांनाय बिटिसिनि बारग' नमिनेटेड MCLA माधव कार्कीनि नखराव बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारिजों लोगोसे MCLA जुबिराज बसुमतारी आरो नन्दलाल मगरा दावबायना नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायहैदों। अरुणाचल प्रदेशनि लहितपुर जिल्लायाव बुधबारखालि एबा थांनाय सानखालि हा गोग्लैनायाव 2 मावदांसाफोरनि जिउ खहा जायो। गुबुन फारसेथिं हा गिसिखानायनि जाहोनाव गासै 6 मावदांसाफोरा हा सिङाव थाबथानानै दं। बुधबारखालि बे जाथायाव बासायजानाय 5 मावथिफोरनि गेजेराव 2नि हालोदा गोब्राब हालोदाव दंमोन, जेराव गोब्राबै जोखोम जानाय 2 मावथिखौ आर्मिनि एम्बुलेन्सआव लानानै थांनानै तेजु जनरल जेनेरेल हस्पिटालाव लांनाय जायो, नाथाय डक्टरफोरा बिसोरखौ थैबाय होननानै फोसावो। रेड जिल्लानि जिल्ला बिजिरसं मावख'गिरि डक्टर जनम रन्दआ बे खौरांखौ फोरमायदों। जिउ गोमानाय सुबुंखौ बिहारनि बागलपुर जिल्लानि सिक्कुन गामिनि थागिबि 26 बोसोर बैसोनि राहुल कुमार आरो बागलपुर जिल्लानि नबागासियानि प्रताप नगरनि थागिबि 33 बोसोर बैसोनि बिपिन कुमार होननानै सिनायथिनाय जादों। सानैबो लहितपुराव मावदांसा महरै खामानि मावोमोन। दासान्दि बर' आरो असमियानि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोनगासिनो दं, जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ खोमोरनो एबा हुखुमोरनो नाजानायनि उनाव गोबां बर'फ्रा बेखौ नेवसिदोंमोन एबा अजद होदोंमोन, जेराव क'क्राझाराव थानाय माखासे साइनबर्डआव लिरनाय बर'नि हांखोखौल' दोननानै असमियानि हांखोखौ खोमोरदोंमोन, जेराव असमियानि हांखो बेबादि खोमोरनायखौ नुनानै गोबां हारसा एबा एसामिस हारिनि ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा गोबां अजद दिखांदों, जेराव बयबो बर', मिसिं, कार्बि गासिबो आसामाव थानाय हिसाबै असमिया जानांगौ एबा एसामिसखौ बजबनानै लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला गोबां समाजारि बिजोङाव बर'नि गोबां भिडिअ क्रिएटरफोराबो अजद दिखांदों, जेराव बर'फ्रा माब्लाबाबो असमिया जानो हाया होननानै गोबां अजद दिखांनायखौ नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर, प्रडिउसार आरो महरगिरि सपन कुमार ब्रह्म बिथाङा माखासे बावैसो सिगां पस्ट लिरदों, जेराव बिथाङा ओरैबायदि लिरदों दि नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ फोरमायनो सानदों। बिथाङा गिबियावनो लिरदों,
रोजा रोजा बर' फिसाफोरनि जिउ दान होनायजों गोबां बर' आइजोफोरनि जिनाहारि खालामजानायजों रान्दि जानायजों रोजा रोजा बर' गथ'फोरनि मावरिया जानायजों गोबां बर' सुबुंफोरनि दुखु दाहानि गेजेरजों मोननाय जोंनि नायल' जाल' बिटिसिनि राजथावनि क'क्राझार सहरनि दखान एबा गलाफोरनि साइनबर्डनि खोथा दानिया माबा माबि असमिया हांखोजोंल' लिरनाय एसामिस साइनबर्डखौ खोमोरनायनि थाखाय एफआइआरसो होलायलांबाय असमिया हारिनि सुबुंफोरा बर'फोरखौ जाथाया लग'आव बर' रावखौ बोखारनाय जाबाय होननानै आसामनि गोबां असमिया खौराङाव ओंखारनाय लोगो लोगो बर' हारिनि थै गुदुं माखासेफ्रा बे खामानिखौ मावो। आइला लग'नि सोमोन्दै सिङाव आरो गोथौआव आं हाबला एबा बिजिरला मानोना बे इस्युआव असमिया हारिनि सुबुंफोरनि बर' हारिनि सायाव गोबां गाज्रि गाज्रि पस्ट होनाय गाज्रि बुंथावै खोथाफोर बुंनायफोरखौ बिजिरनो थांब्ला जोबोद गोलाव जागोन। नाथाय साइनबर्डनि थाखायनो जानाय हिसाबै एफआरआइनिबो इस्यु जाबाय हिसाबै बे साइनबर्डनि सोमोन्दैनो बुंनो सानबाय। बर'नि बिटिसि एबा बड'लेण्डनि राजधानी क'क्राझार टाउनाव गासैबो गिदिर फिसा गलाफोरनि साइनबर्डआनो 80% असमिया हांखोजोंल' लिरनायखा। बेयाव बर' हांखो एबा देबनागरि हांखोजों लिरनाया 20% जागोन। हिसाब खालामोब्ला माखासे बिटिसि बा बड'लेण्डनि गुबुन मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जेरै चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि फोरनि साइनबर्डनि खोथाखौ बुंथ'ला आं बिटिसिनि केपिटेल क'क्राझार टाउननि गलाफोरनि साइनबर्डनि खोथाल' बुंसै। बिटिसि मोनजेननाय 2003आव बर' रावा इन्डियान कन्स्टिटिउसननि 8 एबा 8 शिड्युलाव हाबजेननाय समावनो बिटिसिनि केपिटेल क'क्राझाराव गासैबो गलाफोरनि एबा सोरखारि आरो सोरखारि नङै फसंथानफोरनि साइनबर्डफ्रा बर' हांखोजों लिरनाय जाजोबनांगौ होनना माखासे सांग्रांथिनि खामानि मावनो हायोमोन जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बै समावनो। अब्लानो गलादारफ्राबो बर' हांखोजों लिरजोबगौमोन। अब्ला दिनै बेफोरबायदि जानांनाय नङामोन। बर' हांखोखौ सिगाङाव दोनना गेजेराव असमिया दोनना जोबनायाव इंलिस दोननांगौ होनना जों बर'फ्रा बुंबोनो हायोमोन। दाथ' बांसिनानो असमिया हांखोजोंल' लिरनाय दं। बर' हांखोजों लिरनाय गैदेरबावा असमियाब्ला असमिया हांखोजोंल' दं। बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआवबो दासिम बर' हांखोजों लिरनाय जाखोना जादिया मिथिला मानोना बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बास खारजेननायनि फ्राय दिनैसिम 20 बोसोरसो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासनि साइनबर्डआ एसामिस आरो इंलिसनिसोमोन। बर' हांखोजों लिरनाय गैयामोन बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआव। दाबो गैया जानांगौ बेनो दं खोमा। अब्ला मानि थाखायथो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट मुं जाखो? बर' हांखोजों लिरनाय जायाब्ला आसाम ट्रेन्सपर्ट दोनदो बिदिसो बुंनांगौ जाहैयो। दानि जुगाव मोनसे हारिनि राजथावनि जायगायाव साइनबर्ड हांखोआ बबेबा हारिनि राव आरो हारिखौ गोबां मानसिफोरनो मिथिहोनायाव बेसेबां गिदिर रल लायो बेखौ जों बर' सुबुंफोरा गोबां बोसोरनि उनावसो मिथिनो मोन्दों। बेफोरनि सोमोन्दै सिगां समावबो लिरबोनाय जादोंमोन आं। लोगोसे जेब्लानो आं खाबु मोनोमोन माखासे मेलफोराव फांसनफोराव स्टेजाव आं गोबां बुंबोबाय आरो लोगोसे 2011नि आंनि लाजिब्ला खाजि गोमायो बर' सावथुनावबो आं सावथुननि गेजेरजों गारिनि बर' हांखोजों लिरनाय साइनबर्डनि सोमोन्दै बर'फोरनो मेसेज होखांबाय। बेबादि लिरो सपन कुमार ब्रह्म बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।